बे लेभेलाव मोनफैनायानो जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी जोनोम होनानै जोङो बिजाथि फोसावनो हादों नैबे बिटिसिआव जोङो एबाराव जोङो 25 जन व्यक्तिनो जोङो बिजाथि जोङो फोसावनो हादों टिकेट होनो हादों आरो बिनिनो गेजेराव आंबो सासे दिनै गोदान पार्टीब्लाबो जों गोबां रायजो राजानि अनसायनाय मोन्दों आरो बेयाव आं थोंजोङैनो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो माब्ला रायजो राजाया अनसायो जायजोंनो लोगोसे समस्या समाधान खालामनायनि थांखिफोर थायो जायफोरनि पार्टियाव बा जाय व्यक्तिफोरनियाव रायजो राजाफ्रा मोजां मोनसे खामानि मावगोनखौ आसा खालामनो हायो बेफोर गासैखौ जेब्ला रायजो राजाफ्रा नुयो अब्ला रायजो राजाफ्रा बै व्यक्ति बा बै पार्टिफोरजों सापर्टआव थायो सहाय खालामो मदद खालामो दिनै जों बुंनो हायो बेयावहाय जोंजों लोगोसे इस्यु दङ समस्या समाधान खालामनायनि थांखिफोर दङ आरो जोङो माबायदि दैदेनलांगोन बे मोनफ्रोम सिमांफोरखौ जों रायजोनो दिन्थिनानै होदों बेखौ जोंनि गोबां रोजा रोजा रायजोफ्रा जोंखौ फोथायनानै जोंजों लोगोसे गसंदों आरो बिनिनो बिदिन्थि दिनैनि समहालागै जों मोनफैनो हानाया रायजोफोरनि मददथि मोनदोंना मोननायखायनो दिनै जोङो बेसांहालागै खामानि मावनो हादों मोनफ्रोमबो प्राइमारिफोराव जोङो इलेक्सन स्टियारिं कमिटिफोर दानो हादों मोनफ्रोमबो गामिफोराव जोङो मिटिं खालामब्ला रोजा रोजा सुबुंफोरनि जोङो थुबुरमा मोन्दों जोंनि थांखि बिथांखिफोरखौ जों फोरमायनो हादों जों जेब्ला रायजो राजानो सम होदों नोंथांमोना माबाफोर बुजिबावनो दं नामा माबाफोर सोंनो दं नामा जेब्ला बुंदों रायजो राजाफ्रा बुंदों फ्राय नोंथांमोननि बुंनाय बाथ्राफ्रावनो जों क्लियार जादों आरो जों नोंसोरनो बे 22 तारिखआव जानो गोनां जि बिसायख'थि बेयाव ट्राकनि सावगारियाव भटखौ होनानै नोंथांमोनखौ जों देरहाहोगोन बा नोंथांमोननि पार्टिखौ जोङो देरहासार खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा जोंखौ फोरमायदों गोबां जेंनाजों नोंथांमोना सौसिनो गोनां जाहैदों जिहेतु गोबां जेंनाखौ लानानै सुस्रांनो जिहेतु गोदान पार्टिखौ दानानै राजखान्थि दोल जाबाय बहाय नोंथांनि देरहाखांनायनि उनाव गुबै मावनो गोनांखौ मा होननानै लागोन नोंथां दिनै भैरबकुन्द समस्तिया हा हुनि जेंना भैरबकुन्द समस्तिया गोग्गो दै लोंनायनि जेंना भैरबकुन्द समस्तियाव मैदेरनि जेंना आं भैरबकुन्द समस्तिनि बिजाथि महरै बे मोनथामखौ आङो देरसिन मोनसे समस्या भैरबकुन्द समस्तिनि होननानै आं नुदों आरो बिनि अनगायैबो लाइमोनफोरनि जेंनाफोर दङ दिनै जोंहा बेकार खुनु खामानिफोर गैया बेबायदि लाइमोनफोरा थांनानै थानो गोनां जादों गावनि भबिष्यतखौ नुनो हायाखै दा बेवहाय दिनै हा हुनि समस्या बोरैबा नायोब्ला जों लासिंसिं 20टा बोसोर जों सरकार नुबाय बिटिसिआ दिनै आयेन बनायनो हायो दिनै जोंनि हाखौ रैखा खालामनो मोनसेबो आयेन बनायासै बा जोंखौ दैदेननो बे 20टा बोसोराव जोंनि बे बिटिसि एसेम्ब्लिनिफ्राय मानो दिनै मोनसेबो आयेन जानानै फैयाखै बे दिनै जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक होननानै बुंदों बेखायनो जों रायजो राजाफोरखौ बुंदों जों बे हानि थाखायनो जोंनि लोगोफ्रा थै आरो जिउखौ बावदों जोंखौ फोथाय जों रावखौबो बिनिफ्राय होखारजाहोआ जों दिनै बे हानि नुजानाय जि समस्या जों जे उन्दुनो हायाखै जों जे जानो हायाखै मिनिस्टार थाबालाय मा जानो एक्स डिपुटि चिफ थाबालाय मा जानो बिजनेसमेन थाबालाय मा जानो जायजों इसु दङ बेखौसो जोंनि रायजो राजाफ्रा अनसायगोन आरो बे 20 बोसोरनि सिगां जोंनि रायजो राजाफ्रा बा जोंनि भटार्सआ माबायदिमोन दिनै बेबायदि नंलिया बयहाबो दिनै साननो हानाय गोहोफ्रा दङ जों बुजि मोनबाय दिनै राजखान्थिया मा दिनै जों जुदि मोजां मानसिनि आखायाव बा इसु गोनां पार्टिफोरनो बा बिजाथिफोरनो जुदि भट होआब्ला जों माबायदि भुगिनो गोनां जायो बेखौ रायजो राजाफ्रा बुजि मोनदों दिनै एक्स मिनिस्टार रिहन दैमारिया थाबालाय मा जानो बे पिएइचसिनि मिनिस्टारमोन 70-80% भैरबकुन्द समस्तिया गोग्गो दै लोंनायजों दुखु मोनबोनाय मोनसे समस्ति बियो बिनि भटार्सफोरा लोंनाय दैनि समस्याजों जुजिनो गोनां जानाय मोनसे समस्ति दा बै समाव बियो 10 बोसोर जेब्ला केबिनेट मिनिस्टार जानानै दंमोन जोंनि सुबुंफोरनो गोग्गो दै लोंहोआखै गोग्गो दै लोंहोनायाव बिथाङा जेनदों बेवहाय दिनै आरो मा मोखांजों बिथांखौ फोथायनानै रायजो राजाफ्रा भट होदों फैसा थानो हागौ बिथांमोना डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया सोमावसारनाय मोनसे जांख्रिखांनाय मोनसे जारिमिननिफ्राय फैनाय दिनै बे 5 बोसोराव माबायदि मावखो गावखौ मा आखु दिन्थिखो दिनै रायजोआ दिनै गासैखौबो नुनानै दङ दिनै मेनन मोसाहारिया सासे जौगासारनाय फालांगि बिथांनियाव दिनै थाखा फैसा थानो हागौ बियो दिनै नेशनेल पलिटिकेल पार्टिनिफ्राय टिकेट लादों दिनै नेशनेल पलिटिकेल पार्टिया दिनै जोंखौ मा खालामनो नागिरदों जोंखौ बेसेबांखिनि अनगोन दिनै रिजनाल पार्टि आरो नेशनेल पलिटिकेल पार्टि बिनि फारागथिखौबो जोंनि रायजो राजाफोरा मोनथिदों मानोना दिनै बिजेपिनि लिडारफ्रा फैनानै ट्राइबेल नन ट्राइबेल 6 सिडुल ट्राइबेल बेल एन्ड ब्लक मा बाथ्रा बुंलांखो बेफोर गासैखौ दिनै रायजो राजाफ्रा बावैसो समनि सिगांनो नुनानै दङ बेवहाय आं बुंगोन दिनै इसुआ जोंजों लोगोसे दङ हा हुनि समस्याखौ समाधान खालामगोन बिथांमोना फोथायदों मानोना जों बे हानि थाखायनो मुंख्लं जाबोदों बे हानि थाखायनो जों संग्राम खालामदों बेवहाय जों फोथायनो हायो इसुआ जोंजों लोगोसे दं नोंथांमोननि थाखाय जिहेतु पार्टि दानाया खोब लेट जाबाय आरो बेबायदिनो फोसावदिंनायाव माखासे सम मोना जादों बे माबा मोनसे अनुभब दङ नामा नोंथांमोना पार्टि दानाया सिगां जानांगौमोन होननानै नङा नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदों जि कुइसनखौ खालामदों लेट जेबो गैया पलिटिक्सआव दिनै लेट जादों होननानै जों बुङाखै जोङो थिग टाइमावनो दिनै जोङो पलिटिकेल पार्टिखौ दादों जायनि थाखाय जोङो 25टा जोङो समस्तियाव बिजाथि जों फोसावनो हादों लेट जानायबाथ' जों हायामोन दिनै लेट गैया पलिटिक्सआव जोङो मोजां मोनसे समावनो जों दादों जायनि थाखाय जोङो भैरबकुन्द समस्तियाव नांगौ बायदि प्राइमारि नांगौ बायदि ब्लक कमिटि नांगौ बायदि भट कमिटिफोरखौ जोङो दाजोबनानै लानो हादों आरो जोङो लेट जायाखै होननानै जों बुंगोन मोनबेसे सिट मोनगोन सानदों नोंथांमोना बेखौ दिनै आङो मोनसे सुपार पावार थानायबोसो डाइरेक्टलि बुंनो हायो दिनै आङो बिजाथि महरै भैरबकुन्द समस्तियावनो सान हर आं खामानि मावदों बेवहाय आंहा गुबुन समस्तियाव माबायदि जानानै दङ आं बांद्राय मोनथिनाय नङा बेवहाय आङो दिनै मगस्थआव माबा मोनसे बाथ्रा बुङोबा
बियो बेयाव सैथोथिया थानाय नङा लास्टनि खालामनो थानांगौ हायो राइट टाइम टु से होनोब्ला मा बुंनो सानो एपिपि बिजेपि इउपिपिएल आइ कंग्रेस सोर दायो राइट टाइम जोंनि बर' हारिफोरनि थाखाय रैखाथिनि थाखाय आरो नोंथांफोरखौ फुनलाबाय थायो बिजेपि सरकारजों जुरुत्त दं होननानै अपोजिसन पार्टिफोर गासैबो मिथिनो फुनलाबाय थायो मा बुङो बेनि बेलायाव बे दुखुनांथावना बाथ्रा अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जि इस्युखौ लानानै आवगायदों स्पेसियेलि बर' गामिफोराव दिनै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो पलिटिकेल बेकिं जे नांगोन बेखौ दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनथिनानै दङ आरो दिनै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआव बर'लेण्डनि आफादगिरिया डक्टर अनजालि दैमारि मेडाम जायहा नाब्लासारनि असे बिनानाव दिनै बेखौ मिथिनानै बै पलिटिसियानफोरा गिदों जे मोनसे समाव बर' रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो जोंनि बारग' एनडिबिफोरा केसजों सैनांबाय थानायखौ फोजोबनानै होनो केसफोरखौ समाधान खालामनानै होनो जेलाव थानाय साफ्रोमबो बेक्तिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो बुजियोब्ला एपिबिजों बर' रायजो राजाफ्रा गथा जागोन बेखौ पलिटिसियानफ्रा मोजाङै मिथिगौ बेवहाय जोंखौ गाब होनो नागिरदों दिनै बिजेपिनि बि टिम होननानै जोंखौ बर' रायजो राजाफोरनिफ्राय गोजानाव थाहोनो नागिरदों मानो नागिरदों दिनै मानोना बिथांमोना बुजि मोन्दों जोंहा इस्यु दङ सानसेब्लाबो बुजि मोनगोन बेवहाय जोंखौ गाब होनानै जोंनिफ्राय गोजान जाहोनो नागिरदों दिनै जों बुङोब्ला बिपिएफआ बिजेपिनि बि टिम बिथांमोना जोंनि साथाम एमएलएआ बिजेपिजों सरकार खालामबाय थादों इउपिपिएलआ सेन्ट्रेल आरो स्टेटआव सरकार खालामबाय थादों बिथांमोनासो दिनै बिजेपिनि बि टिम जोंलाय बोरै बिजेपिनि बि टिम जानो जों मोनथाम पइन्टनि थाखाय बिपिएफ आरो इउपिपिएल थानायनि उनावबो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जों जोनोम होदों बे मोनथाम पइन्टआ मा जोंहा समायसा दङ बे समायसाखौ समाधान खालामनो जोङो एपिबिखौ जोनोम होदों बिपिएफ आरो इउपिपिएल थानायनि उनावबो जोंहा जारिमिन दङ बे जारिमिना दिनै सनमान मोनाखै एनडिबिनि सोमावसारनायाव 4,000निबो बारा मुंख्लंफोर दङ जों सासेनिबो मुसुखा जों गायसननो हायाखै बिथांमोना बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांनो नागिरदों बेबायदि जारिमिना थानायखाय जोङो बे जारिमिनखौ फोथांना लाखिनो जोङो बिपिएफ आरो इउपिपिएल थानायनि उनावबो एपिबिखौ जों जोनोम होदों जोंहा सिमां दङ बे मोनथाम पइन्टनि थाखाय जोङो एपिबिखौ जों जोनोम होदों बेयावलाय आरो जों सोरनिबा मोनसे प्रिन्सिपाल आरो आइडियलजिजों मानो खारनो जोंलाय थेंक इउ